गासैखौबो गिबि गिबियावनो गासै नायगिरि बिथांमोनखौ खनसेफिन बर' हरनाय थाबाय लोगोफोर नैबे आंनि मोनसे गिबि खेब मोनसे भिडिअ नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नायलांबानो जाबाय लोगोफोर जोंहाथ' दा थानाय जिखुनु सोलिबाय थानाय फारनाय खैजाव माने बेले बेजे जालायबाय दं लोगोसेयै जोंहा थग्रन आरो लोगोसे कनजिता बर' नङा होमबा लोगोफोर बिसोरनि संसार जानायाव ओरैबायदि बेले बेजे जागासिनो दं बिनि सायाव फंनैसो बाथ्रा सावरायगोन दा जोंहा कनजिताया बिराद गोख्रोङै फंनैसो बाथ्रा शेयार खालामना होदों ससियेल मिडियायाव बिनि फंनैसो बाथ्रा सावरायनायनि गेजेराव माबोरै जालाङा बिनि फंनैसो बाथ्राखौ आं नोंथांमोननो एक्जाक्टलि समजायना होलांगोन लोगोसे कनजिता मोनाबो नायदोंब्ला बे आंनि बे शेयार खालामनाय खोन्थाखौ रिसार्च खालामना नायोब्ला बिसोरनि थाखाय बे एसे माने हेल्पफुलबो जानो हागौ नोंथांमोना ससे भिडिअखौ नायनांग्रोना लादो बुंथिनानै होननानै नुजाफैनाय जाबाय नोंथांमोनहा गोबां मानसियानो भिडिअ खालामदों आंनि सायाव आंनि न'खरनि सायाव आंनि फेमिलिनि सायाव गोबां समनिफ्रायनो बुजाबोबाय दोखो दोखो खालामबोजाबाय ससियेल मिडियायाव सिगां समनिफ्रायनो नुबोबाय थाबाय नाथाय कनजिताया दिनैसिमबो फिसायखौ गारनो हायाखै होननानै आंखौ गोबां मानसिफोरा भिडिअ बानायदों दिनैबो बे जोबथा हौवाजों फानजाबाय दिनै फाननो थाखाय जेबोआनो गैला गासैखौबो फानजोबखाबाय आरोना दिनै मा होनबावनो थेवबाबो बे हौवाखौ गारनो हायाखै बेयो बिनि नाटकसो होननानै गोबां रायजो राजाफोरा आंनि सायाव भिडिअ खालामदों आरोना नोंसोरनि साननानै नाय गंसे समायना न'खर बेवहाय सासे बिसि आरो सासे फिसाय सानै फिसा गोबाव समनिफ्रायनो संसार जाबोदों नाथाय बे न'खरखौ सिफायनो होननानै आं माब्लाबाबो सानामोन नाथाय दिनै बियो गासैखौबो सिलिंखार खालामजोब्बाय बिसिखौ थांनानै थानो थाखाय बियो गासैखौबो माने फेसबुकआव ससियेल मिडियायाव आंखौ गाज्रि बुंगासिनो हगारगासिनो आङो सानदोंमोन फिसा सासे गारबोनाय हिसाबै आं बेखौ केस होला आङो सिरि थाथोंसै गावनि गाव थाथोंसै आं गारनोसै होननानै नाथाय बे माब्लाबाबो सिरि थानाय नङा आं बेखौ केस होनाय आं बे हौवाजों रायजो जानो हानाय नंला दिनैसिम बियो आंखौ दोगो दोगो खालामनानै ससियेल मिडियायाव फाननानै बियो आंखौ दिनैसिमबो सान्थि थानो होआखै आरो सिगां आं बेजों माब्लाबाबो संसार जानो हानाय नंला नोंथांमोनहा आंखौ बे हौवाजों थांफिननाय नुयोब्ला संसार जाफिननाय नुयोब्ला आंखौ फैनानै साजा होनो हागोन हिन्जाव माहारिखौ फानग्रा जुनाद आखुनि मोसौ बेबायदि हौवाखौ आं माब्लाबाबो निमाहा होनो हानाय नंला लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायनानै निस्सय मिथिखाबाय जानो हागौ दिनैनि माने थासारिया ओरैबायदि गुलुं गुजुं लोगोसे बिसोरो ओरैबायदि स्ट्राइक ओरैबायदि माने गोख्रों थांखि लानानै माने कनजिताया बाथ्रा बुंदों आरो लोगोफोर ससियेल मिडियानिफ्राय बेफोरबायदिबाथ' बिराद थासारि बेले बेजे जागोन नङा होमबा लोगोफोर बेफोरबायदिबाथ' सानै खिजानोबोथ' माने थुब्ला थुब्लि रोखोमानो जाहैबाय नङा होमबा लोगोफोर आं बेखौनो बुंगोन कि जोंहा माने थांनाय समावबो जा कनजिता बर'आ ओरैबायदि माने लानथं जुगनि मोनसे सं फैनायाव बेयावबो मोनसे माने भारत नाङैनो एबा माने बर' गामि जिखुनु माने गासैबो मिथियै जायगाखै माने आरो भारत नाङैनो एकदम माने ओरैबायदि माने भाइराल जाखांबाय मोनसे माने बड'लेण्ड बुब्लियाव माने ओरैबायदि निउसफोराव ओंखारलायनाय मोनसे भाइराल जानानै रिल बानायनानै फैसा एसे खामायनानै न'खर सुंबाय थानाय एबा एसे सहायनायावबो दा लोगोसेयै गावनि फिसायजोंनो मोनसे आरो रिपिट मोनसे माने भाइराल खालामना जाबाय नङा होमबा लोगोफोर बिनि बिखय फंनैसो बाथ्रा सावरायगोन जायबायदि हौवाया हिन्जावखौ हिन्जाव बायदि साना जायबायदि हौवाया हिन्जावखौ हिन्जाव बायदि साना गाव माने कम्पानियाव खामानि मावनो थांनायावबो गावनि लानथं प्राइभेट पार्ट जिखुनु हिन्जावनिफ्राय बिहरनानै मोनागौ माने दोखो बुनाय एबा साननै सानथामसो फन रायलायि बिजि कलाव सोना दोनलायनाय बेफोरबायदि बोरलायनायनि एक्टिंनि गेजेरावनो मोनसे माने भिडिअ गाज्रि माने गावनि गेलारियाव सेभ खालामना दोननायनि थ्रुयै लोगोसे हिन्जावखौ सुथा नागिरबाय थानायनि गेजेरजों लोगोसेयै हिन्जावाबो गमामायै एसे अख्रा जादों जानांगौ बिनि गेजेराव माने ससियेल मिडियानि गेजेराव पस्ट खालामना होबाय नङा होमबा लोगोफोर सानैबो कनजिता बर' एकाउन्टखौनो सालायोमोन जाहैदों फेसबुकखौ बेनि गेजेराव माने बिसोर माने बे गाज्रि भिडिअखौ आपल'ड खालामना होनाय लोगो लोगो दिनैसिम माने भारत नाङि जोंनि बर' गामियाव जोंनि बर'फोरनि जोंनि गासै नायगिरि बिथांमोननिसिम माने नटिफिकेसन सहैनायनि गेजेराव दा थैगोन ना थांगोन जागासिनो दं जोंहा माने कनजिता बर'आ लोगोसे कनजिता बर'आ बुंदों माने गाव माने गथ' सासेखौ गारबोबाय जानांगौ लोगोसे बे गथ' सासेनि थाखाय जे केस होआखै माने एफआइआर होआखै होनना बुंदों लोगोसे दा माने कनजिता बर'आ माने गोख्रोङै बुंदों माने एफआइआर होगोन होनना बुंदों लोगोफोर बेयावबो जा कनजितानि एसे भुल बुंदों ओरैबायदि भुल जादों माने आं सानैनि गेजेराव जानासो बुंदों दै सोरबा कनजिताजों लोगो जानानै बुङाखै जेनेबा ओरैबायदि जानांगौ नोंसोरो संसार जानायनि बेलायाव नोंसोरना गामि दं नालाय
संसार जानायनि हिसाबै रायजो जानाय हिसाबै रायजोआव थाखानाय हिसाबै नोंसोर गामिनि रायजोआ एसे साइ बिजिर खालामनांगोन मिथिंगा खनब्रैयानो जालांबाय थादों गाज्रि मानसिखौ बुजायनानै लाइनाव लाबोनो हानांगोन रायजो जादों जेला नङाबा लोगोफोर बेखौ माने नोंसोरो ओरैबायदि खालामनांगौ रायजोखौ गारनानै सोरबा थानायाव थांनानै नोंसोरनि डिस्ट्रिक्ट थानायाव थांनानै एफआइआर होनाया नोंसोरनि थाखाय बिराद गोरोन्थिबो जानो हागौ मानो होनोब्ला नोंसोरो रायजोखौ गारनानै माने पुलिसनो एफआइआर होनाङा आरो लोगो पुलिसनो एफआइआर होनाय लोगो लोगो नोंसोरो रायजो राजाखौ माने लासिं खालामनाय जागोन मानो होनोब्ला रायजो राजायानो बेफोर खामानिखौ बिजिरनानै माने साक्सेसफुल खालामनो हानाय जों रायजो राजानाव गोहो दं लोगोसे नोंसोर रायजो राजाखौ हायाब्ला रायजो राजा मारै इयुन आबसुफोरनो होगोन लोगोसे बेफोरनो हायाब्लासो पुलिसनाव थांगोन नोंसोर माने सा ससेयावनो माने रागाजों फंजों माने सोरबा पुलिसनि एफआइआर हैनाय लोगो लोगोनो नोंसोरखौ रायजोफ्रा हमगोन रायजो थानानिफ्राय रायजोफोरनाव कल फैगोन नङा होमबा लोगोफोर बेफोरबायदि माने एकदम गमामायै माने साननो हनो रोङाबा माने डाइरेक्ट माने एफआइआरखौ माने डाइरेक्ट होगोन बा होबा जाया दै लोगोफोर आं डाइरेक्ट बुंखादों आरो कनजिताखौ बिदि बुंदों लोगोफोर आरो कनजितानि सिगाङावनो सोरबा बुंहरदों जाहैदों कनजिताया माने फिसायखौ गारनो हाया होननानै सोरबा कमेन्टआव हरबाय थादों बेफोरबायदि हरनो नाङा लोगोसे बिर'धिनि सायाव बिर'धि जायो माने लोगोफोर दै रागानि सायाव माने केरेन्सि लुना होनाय रखम जायो माने बेफोरबायदि माने माने सक सोनानै माने बेफोरनो उत्साह सोना होनो नाङा माने मानसिनि गोसोआव बायफ्लेना थाखानायाव माने हौवाखौ गारनो हाया दाबो गारनो हायाखै होननानै माने बेफोरबायदि मेसेज हरलायबाय थानाया माने जोंनि थाखायनो गोरोन्थि जायो बिदि हरनाङा माने गावसोर सानैनि सायाव मा जादों मा जायाखै समाज दं समाजा बिजिरना होगोन लोगोसे आरो कनजिताया ओरैबायदि मोनसे बाथ्रा बुंबावदों माने फिसायखौ गारनो हायाब्ला नोंसोर आंखौ फैनानै साजा होनो हागोन बेफोरबायदि खोथा नङा जों रावखौबो साजा होआ नोंसोरो मिलायना जानांगौ दिनैसिम नोंसोर ससियेल मिडियायाव मुंदांखा नोंसोरखौ गासैबो सिनायो मानसि गैला गासैबो सिनायो बेनिखायनो संसारखौ जेरै जादों ओरैनो गोरोबलायनानै जायोबा जाफिन जायबा थुब्ला थुब्लि खालाम जा जि गेजेराव जोंहा नोंसोरनि गेजेराव बुंनांगौ जेबो खोथा गैया नङाबा लोगोफोर दिनैनि भिडिअखौ आं एथर फोजोबनोसै आरो सोरबाफोर माने गोदानै फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनांगौ जाबाय लोगोसे आंनि सुंद' बिउटि गोसो मोजां बर' हारि जिउल' जाथों